हाय लोगोफोर आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायग्रोनाय जाबाय। आं मोनसेयाव भिडिअ लाबोदों, नोंथांमोना थान्दैलाव नायना मोनथिखाबाय जानांगौ आं मोनसेयाव भिडिअ लाबोदों आरोना। आं जा बुंगोन आरो बे सैथो खोथाखौनो बुंगोन आं। जोंनि गेजेराव मा सिगाङावहाय जाना थांबाय आरोना जोंनि बड'लेण्ड सोमावसारनाय। दिनैनि दिनाव बड'लेण्ड होनोब्ला मा बुंबावगोन नोंसोरलाय? बड'लेण्ड सोमावसारनो होनब्ला नोंसोर मा थांबावगोन नामा? कुइसन आरोना। गोदोनिफ्राय मा बड'लेण्ड होननाय बाथ्राया मा जोंनि गेजेराव सोगाबो आरोना गोसोखौ बड'लेण्ड होनोब्ला। मानो होनोब्ला सिगाङाव थांनाय बिदिनो मा बोसोराव आरोना बड'लेण्ड सोमावसारनायाव मा मोनखो जोंनि गोबां बिदिनो मानसि लोब थांबाय बड'लेण्ड सोमावसारनो। मा मोनखो? जेबोखौनो मोनासै माथो बड'लेण्ड सोमावसारनो। सोरबाया बिदिनो मा सान्दुं अखा दै बां ओंखाम मोनजायाखै, सोरबाया खस्थ'यै थांनांदों। बेफोरखौ मा बेफोरनि बड'लेण्ड सोमावसारनायनि मिनिङानो मा? मिनिं गैला, मिनिंलेस जाबाय। बड'लेण्ड सोमावसारनो थांनायाव गोबां बिदिनो मा लैहोर लैहोर बयबो जमा फैयोमोन। आसाम 50-50 नैबे खर'आव मा आसाम 50-50 लिरना लायोमोन आरो खर'खौ ओरै सिनलायलायनानै जों 50-50 लिरना लायोमोन। मा जाखो आसाम 50-50 बड'लेण्डआ? बहा थैहैना थाखो आसाम 50-50 बड'लेण्ड सोमावसारनाया? बै समाव मा आसाम 50-50 दाबि खालामदोंमोन। मा जाखो? गावसोरनि गादिनि थाखायल'मोन नामा बे आसाम 50-50आ? मा बाल घन्टानोसो बड'लेण्ड सोमावसारदोंमोन? आसाम 50-50 दाबि खालामदोंमोन। रेल लामा जथेनाय, गारि लामा होथेनाय, राजा लामा माबानाय, महाबा दिल्ली बायदियाव आन्दालन खालामहैनाय जोंफोर थांदोंमोन। बै समाव जेबोआनो गैला माथो, रेसपेक्टआनो गैला माथो, बड'लेण्डनि सिमाङानो गैला माथो। क'क्राझार बायदियाव थांदोंमोन, ट्रेनानो अर जोंलायलायनाय, ट्रेनानो अर जोंनानै खामदों। आरो मा फैनाय समाव मा ट्रेननि सकेटआनो गंब्रै ना गंबा बायदों। बेफोरलाय मा? बड'लेण्ड सोमावसारनो थांनायमोन बैबायदि क'क्राझाराव बिटिआर सुक्तिनियाव लाख मानसि जादोंमोन। बेफोराव थांनानै मा बहाथो मोनखो? मा मोनखो? मा मोनखो? मदि बायदियानो फैदोंमोन बड'लेण्ड होननायाव। बहाथो थैना थांखो बड'लेण्डआलाय? बे प्रमद बर'आनो जाजोब्बाय बुरबकआ। नोंनो नाङा जोंनो नांगौमोन ना। मा दरखारसो दिल्ली बायदियाव बड'लेण्ड नाङा होननानै लिरथेना गारबोखो नों? जोंफोरनि बै समाव जोंफोरनि मा बड'लेण्ड सोमावसारनाया ओरैनोसोमोन नामा? रायजोफोरनि सोमावसारनाया ओरैनोसोमोन नामा? जोंनि बर' हारिया बेसेबां लोब बड'लेण्ड होनब्ला गारि मटर हमनानै फैयोमोन। सोरबा बायदिया ओंखामखौनो जाबोआमोन। सोरबा बायदिया दै गरदसेखौनो लोंनो मोनामोन। मा जाखो? सान्दुं गोसा अखा बोथोर सिजा थाङोमोन। बैफोरखौ नों सानहर प्रमद बर', गबिन्द ब्राय। ओरैनो नों थैखासिगोन मिथिबाय, खानाय फुजोबखाबाय नोङो। आरो मा बुंबावदों नोङो? दाख्लै मैया खोनादों मिथिबाय, मा बुंजाखो नोङो? मोसौ बोराय होनजालायनाय, मोसौ बोरायजों हालेवनानै लाब गैला होननानै मा बुंजाखो नोङो? बारा गोबाव गैला नोङो गबिन्द।
जेरैबो डेन्जार जाजोब्बाय मिन्थिबाय बड'लेण्डआ धंस' बर' हारियानो धंस' जाजोब्बाय आरोना बड'लेण्डबो गैखाला बिटिआरआवबो सेस बिटिसिआबो सेस साफा लांजोबखाबाय बर' हारिया मा दंबावो जेबो गैला धंस' जाजोब्बाय आरोना सेस रायजोफोर भिडिअखौ हाजासे हायोब्ला शेयार खालाम आरो लाइक खालाम नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै मा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम नाला आरो बे नटिफिकेसन बेल आइकनखौबो अल प्रेसाव थुनानै ला आंनि गोदान भिडिअ नोंथांमोननियाव गिबिसिन नुजाहैनाय बायदि हायोब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालाम आरोना हाजासे बाय बाय